Hey guys, welcome back to my new vlog. नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनैनि गोदान भिडिअ खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। आङो दिनैहाय नोंथांमोनजों मोनसे भिडिअ लानानै फैदों शेयार खालामनो साननानै। आंनि दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैगोन दाथ' दैज्लां बोथोर नङा होमबा, दैज्लां बोथोरावथ' दा बयहाबो दुब्लि फोथाराव माने खामानि थाखायो नालाय गायनाय फुनाय। आंनि दिनैनि भिडिअआ बेफोरबायदिनो जाहैगोन आरोना। नोंथांमोना इन्टारेस्टेडबा जोबजासिम नायगोन होननानै आसा थाबाय। बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादों आंजों लोगोसे आं दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै। Hai लोगोफोर, आङो दायो फोथाराव लांनो थाखायनो मुरि गोरान लाखाबाय, बेनिफ्राय भुजियाबो लाबाय, ओमफ्राय बायदिसिना जगरबो खालामना लाखाबाय। जोङो दायो दुब्लियाव थांनानै गोथावनो मुरि गोरान जाहैनोसै। नोंथांमोनाबो लुगै जोंहा दिनैहाय फोथारावहाय लास्ट माइ गायनाय जागोन आरोना। दिनै हालेवसिगोन जोंहा। नोंथांमोना जोबजासिम नायबानो जाबाय। Mana lagi? Jam lagi dah. Nay लोगोफोर, जोंनिया खामलाफोरा दायो साहा लोंनो थाखाय बै बारि खनायाव थांनो नागिरदों। साया नागिरदों। नोंसोरनि जायगायाव न'आव दङ। बिसोर बेलेग खोमा न'? गोथौथार सिजौ खालामबाय दं नोंया। आं थांला। बै माबा साया दोङो बेवहाय लोंगोन आरो। साया दंफां सिङाव। बिराद सान्दुं गोसा सायाबो गैला। Betul, gaban kan aku. ada tawanan yang mereka sudah. बरिया बार बारदों खोलो खोलो फोथारावहाय। जोंहानिया मैनि खामलाफोरा गायबाय थादों। खारग'नो टाइम जाबाय नोंथाङालाय बिसोरनिया 1टा बाजियावनो खारग'यो। मानो आधा बेलाल' गायो नालाय। गैला थांजोब्बाय खोथिया फुग्राफ्राबो गासैबो। दिनै जोंहानि हरनि ओंख्रिया बेनो आरो लकेल दाउजों आलु। जानोसै गोगोमनो हरनि बोथिसे। बिथिं ओंखाम खुरबाय थादों।
दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअखौ थाबैनो लोगो मोनलायगोन दे गाइस जोबजासिम नायबानो जाबाय बाय बाय